आं मा लादों आखायाव नै आं होनदोंमोन आं लानानै होग्रासो होननानै हेलौ लोगोफोर बेलासिनि गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाबोलायबाय आं दंफैयो बङाइगावआव मोनसे शपिं महलावहाय जिउनि लोगो आंनि जिउनि लोगोआ शपिं खालामनो फैदों भिडिअखौ नोंथांमोना नायदो आं देखायनि गोबां मानसिफोर दं एसे लाजियोबो भिडिअ खालामनो गस्ला गोदान लादों मेडामा आंथ' लानो हाया आं फैफादों लानानै होग्रा मा लायो नायदो माथोलाय गुदुं लंपेन्ट उन्दुनो गानग्रा ने मोजां मोनबाय उन्दुनायाव गानग्रा जाहैदों गोजां बोथोर फैबाय नालाय हनै सासे भिडिअ खालामग्रासो लाना होग्रा ओमफ्राय भिडिअ खालामग्रा नायगासिनो नायगावथ' एकदम बिगासिनो मा बियो मा नायो ओमफ्राय नै आंखौ माबायदि लाहोखो लोगोफोरनि गस्ला नायदों नै बिथाङा ट्राइ खालामगासिनो दे देखायलाय माखौ फसायगोन नों दे नायलाय बाब गोजां बोथोरनि ड्रेस सुइटार मा ड्रेस जाखो बेलाय ना कुर्ति सुइटार नामा कुर्ति ए उलनि गुदुं दा दे समायनायलाय समायबाय मेडामा नै गस्ला गोदान नायदों सिफुं हटेल डिनार खालामलांनायसै जाबाय नै सिफुङाव मोनानि ओंखाम सोदों आखिया माथो बेदर दाबो सफैया बोरै जाखो खालामोन नोङो सानाव जायाखै दा अमा ना दाउ बिखा दं दा लाबो दे गरमानो दे अमा लाबोबाय नै बिनाव फैगासिनो दं दाउ बिखा जानोसै दै लोगोफोर